बावैसो से घन्टासोनि सिगां बडलेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गेजेरजों बाला जावनायनि अजद खौरां बिजोङाव फोसावदोंमोन जायनाखि बाला जावनाय आयेननि बेरेखा आरो ओनसोलनि गोबां खहा गोनां बे खौरांखौ नुनानै बिटिआर सरकारजों लोगोसे बिटिआर सरकारनि हाग्रा बिफानाबो गोख्रों राहा लाबाय। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय रुपहि गोजोनपुरि गामियाव माखासे दुथांफोरा गाव गावनि लाबा-लाबनि थाखाय बोखांजायै जायगानिफ्राय माखासे समनिफ्राय बाला हा जावनानै बोखांदोंमोन आरो बेखौ लानानैनो ओनसोलनि रायजो राजाफोरा सरकारनिसिम अजद दैखांदोंमोन। जायनाखि ओनसोलाव जोबोद खहा गोनां बेखौ लानानैनो ओनसोलनि रायजो राजाफोरा हा बाला जावनायखौ बन्द खालामनो गोबां अजद दैखांबोदोंमोन। मख'जाथावदि रायजोफोरनि गोबां अजद होसेयावबो दुथांफ्रा हा जावनायखौ बन्द खालामाखैमोन। फारसेथिं पहुमारा दैसानि दैयाबो खुरखाबाय थानायाव आरो बे समावबो हा जावबाय थानायखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोजां मोनाखै। बेखौ लानानै रायजोफोरनि अजद दैखांनायखौ जोंनि खौरां बिजोङाव फोसावनायनि दान्दिसे उनावनो बिटिआर सरकारनिफ्राय एबा बिटिआर सरकारनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बिनि सायाव गोख्रों राहा लानाय जाबाय। राहा लानाय बायदियैनो फरेस्ट बिफाना जायगायाव थांनानै हा जावनायखौ बन्द खालामहोयो। बन्द खालामहैनायनि हाग्रा बिफाना खौरांगिरिनि सिगाङाव गोख्रों रावजों खोथा होयोदि जाय सुबुंफोरा बेबायदि मावदोंमोन बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनाय जासिगोन होननानै गोख्रों रावजों खोथा होनाय जायो। बेथ' नङा, जों सिगाङावबो खेबसे नङा खेबनैसो फैखांबाय स्टाफजों जहायनो। बेनिफ्राय आरो बेयावथ' जों एक्सन लानो होननानै फैयो, मानसिफोरखौबो लोगो मोना। खिन्थु आरो बे हाया फारसेथिं मियादि भाता होननानै मिथिनाय जादों। बेखौ एसे बांद्राय गोथौद्रायबो जावाखै, एसे खमै जावदों आरोखि। दासो जावनायनि आराम्भ आरो बेबायदिनो दैया फैनानै आरो फबनानै गालांफिनो। बेखिनिखौनो आं बुंनो लुबैदों आरो माने दरनै गामिजों कमप्लेन होदों होनना बुंदों। कमप्लेन होसेयावबो माने मानियाखै रायजोफोरनि बिथोन बायदियै। दा जों बे खेथ्रआव बे बुब्लियाव जों बेखौनो बुंनो लुबैदों जि जोङो रायजोफोरनि खाथिनि थासारि मानसिफोरनिफ्राय जोङो हेफाजाब लुबैदों आरोखि। आरो बिथांमोना जोंनो जेन'बा जोंनो गारिखौ हमनानै थिग बे समाव जोंनो जुदि माबा हरोब्ला जों बेखौ माबागोन सिज खालामनाय जागोन। आरो फोरमायदों दि बिथांमोना माने पुलिस प्रशासन आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनो जनायदोंमोनब्लाबो माखासे बिथांमोना सिरिनो खामानिखौ मावबाय थायो होननानै बुंदों। दा बे बेलायाव बिसोर सिखाव खावनानै लांफैयो होननानै जों मिथिदों। बेहायथ' जों लोगो मोनफैयाखै बेबायदि गारि, ओंखायनो खुनु ट्रेक्टरबो गंसेबो लोगो मोनफैयाखै, खुनु मानसिबो सासेबो लोगो मोनफैयाखै। दा जों जिथिया फैयो अब्ला जों गंसेबो गारि लोगो मोनफैफेराखै। बेयाव जावफैयोबा नोंथांमोना उनाव मा राहा लागोन? बेयाव जावफैयोब्ला जोङो जुदि थिग थाकै लोगो मोनब्ला जों बिथांमोनखौ बुजायग्रोगोन सिगाङाव। बेनि उनाव जुदि बुजायनायाव जुदि बिथांमोना मानियाबा बे रोखोमै डिपार्टमेन्टलि जुदि जा नेमफोर दं, जा ल'फोर दं, बेबायदि जों सोलिलांगोन। सरकारनिफ्राय जाहाथे जोंनि ओनसोलखौ प्रटेक्सन खालामनानै लाखियो, बेखिनियानो आरो। बिथांमोना जुदि गोब्राबै जुदि खोमा लाथाराबा बा बिथांमोना जुदि माबाथाराबा गतिके जोङो डिपार्टमेन्टखौ खबर हरनाय जागोन। गतिके जायखिजाया नामखौ सोर हाबग्रोदो बिनि नामखौ मेनसन खालामनानै बिथांखौ हमना दोननाय जागोन, ओमफ्राय डिपार्टमेन्टखौ खबर हरनाय जागोन। थारमाने जोङो मथा मथि दरथाम दरब्रै रायजोआ ओरैनो मिटिं जानो नागिरखादो। इयाव आरो बिथांमोना जुदि जायोब्लाथ' दरथाम दरब्रै गामिया जोङो जुक्ति जानानै हमनायनि बेब'स्थाखौ लागोन आरो। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं।
आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिहोनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360